हेलौ लोगोफोर, आङो दिनैहाय नैबे मोनसे खोथाखौ बुङाबा आङो गोसोआव माने सान्थि जानाय नङा। बेनिखायनो आङो फैनानै नैबे मालायनि दखानावबाबो फैनानै आङो खोमसिनि गेजेरजोंब्लाबो नैबे भिडिअखौ बानायबाय। मानसिया महर मोखाङा साफा जानो हागौ, नङा होमबा? जुदि गोसोआ जुदि मोजां नङाब्ला, मानसिनाव थाखा फैसा थानो हागौ, खिन्थु बेयो बैफोरबायदि मानसिया जुदि मालायखौ जुदि फंसेबो बा मोनसेबो खोथायाव बा मोनसेबो जुदि मदद होनो हायाबा, होनबा जों बैफोरबायदि मानसिखौ जों मा होनगोन? किसुमाना बुङो, किसुमाना माने सानो गावनि महर मुस्रिखौ लानानै बिराद गोग्गायो, नाथाय किसुमाना मा जायो, गावनि थाखा फैसा दोन दोलोखौ लानानै बिराद गोग्गायो। खिन्थु दिनैनि नैबे बेलायाव आङो नैबेखौल' बुंनो नागिरदों, जायफोरनि महर मोखां, आं सोरखौबो बुङाखै दै, जायफोरना सोरनाबा महर मोखाङा मोजां जानो हागौ, नाथाय बिसोरनि माखासे आखल आखु बा बिदिनो बिसोरनि माखासे केरेक्टारफ्रा मोजां नङा, नंगौना नङा? जायफोरा माखासेनि महर मोखांफ्रा गोसोम गोफा खेरेफा खेरेफि जानो हागौ, नाथाय बैफोरनि माखासे साननाय हनाय, बेफोरनि गुन गियानिफ्रा ओरैबायदि मोजां। बेनिखायनो आं बुंदों, मानसिखौहाय सम लानानै माखासे मोजां बेब'हार खालामनाया गावनिनो सिनायथि, नंगौना नङा होनना बुंबा। बेनिखायनो आं बुंदों, मानसिया जेरैहाय गोसोम गोफा बा सोरबा रांख्रेब हुंख्रेब लोदो हांख्रेब बेफोरबायदि अनेकथा थायो, थिग बेबायदिनो माखासे मानसिफोरनि साननाय हनायाबो थिग बेबायदिनो समान नङा। बेनिखायनो आङो दिनैहाय मोनसे जायगायाव थांनायाव आङो जाय मानसिया ओरैबायदि सासे मानसिखौ बेब'हार खालामबाय, बे खोथाखौ लानानै आङो माने हजम जायाखै, खिन्थु आं बुंनो हायाखैमोन। खिन्थु थेवब्लाबो आं नैबे आंनि ससियेल मिडियानि गेजेरजों आं बुंबाय, महर मोखाङा मोजां जामा मालाय मा जानो, बिनि माखासे आखल आखुआबो मोजां जानांगोन, नंगौना नङा रायजोफोर? ओंखायनो नांगौ समावहाय जोङो जाय मानसिखौ नेवसिनानै बा जों जोथ्रोनानै नाथ्रोदनानै जों गालांदोंमोन, खिन्थु मोनसे समावहाय बै मानसिखौनो जोंनो एखेबारे गोनांथि जानानै फैयो, नंगौना नङा? नोंसोरो लोगोफोर, आं माने सोब मानसिखौ होनाखै आरोना, खिन्थु माने माखासे खायफा बेफोरबायदिबो मानसि थायो। बेनिखायनो आं सानो, थांना थानायनि बेलायाव जोंनि नैबे दान्दिसेनि जिउखौ लानानै जोङो गावखौनो इसेग्राब गोग्गानांगौनि जेबो गोनांथि गैया। जों मानसि माहारि फैदों जेब्ला, जों गासिबो अनलायनानै मिलायनानै जोङो थांनानै थानांगोन बा मिनि खुसि रंजा बाजायै जों थांनानै थानांगोन। आं बेखौ लुबैयो आरोखि। सोरबाया गावनि महरखौ लानानै बा गावनि दोन दोलोखौ लानानै एसेग्राब गोग्गानाय बा एसेग्राब गावखौनो लेबेल खालामनायखौ आं बारा साबजानाय मोना। बा आरो बियो माबायदि रोंगौथि दं ना रोंगौथि गैया, आंहा बेखौबो बुंनो थाङा। थेवब्लाबो गावनि माखासे महर मुस्रिखौ लानानै मानसिया बारा गोग्गानाङा होननानै आं बेखौल' बुङो आरोखि। ओंखायनो आङो नैबे नोलोबारियावनो फैनानै आङो मालायनि दखानावब्लाबो आङो नैबे भिडिअखौ बानायबाय। जुदि नोंथांमोना साननानै लादो, बियो माबायदि बुंदों बा मोजां ना गाज्रि खोथाया, नोंथांमोना साननानै लादो। जुदि कमेन्ट बक्सआव जुदि बुंहरनांगौबा बुंदो। खिन्थु जाय मानसिया बे खोथाखौ बुंदों, खिन्थु नैबे आंनि बुंनाय रावखौ बुजियाबो जानो हागौ। थेवब्लाबो आं बे भिडिअखौ बानायनाय जाबाय दे लोगोफोर। अके, बिदिबा दिनैनि आङो भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय आरो नोंथांमोना।